बतझरआव बिटिआर सरकारनि थुलुंगा होनायजों आरो समग्र शिक्षा बिथांखिनि गेजेरजों देहायारि लोरबांथि सुबुंफोरनो साखा खबथाम साइकेल आरो खोमानि मेसिन रानदों। क'क्राझार जिल्ला बतझरानि खाजोनागावनि नब्लाङाव दिनै जुनिया सोलेरारि लोरबांथि फरायसाफोरनो खोमानि मेसिन, साखा खबथाम साइकेल आरो हुइलचेयार राननानै होदों बिटिआर सरकार। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जिहारिया गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो। बिटिसिनि मानगोनां चिफ प्रमद सारनि दैदेननायाव जोंनि सरकारा जोंनि ओनसोलाव बिटिसि ओनसोलाव जेसेबांफोर माने फिजिकेल चेलेन्ज नोरजिया मानसिफोर दं, नोरजिया होनब्ला गाज्रि होननाय जायो, थेवब्लाबो उफाय गैया, सोदोब नागिरनो मोनाखै, बेबायदि मानसिफोरनो जों एफा एनै जाहाथे जिबनाव बिराद खस्थ' मोनबाय, इसोरा सृष्टि खालामबाय, दाबाय, सोरनाबा एसे आथिं एसे नोरजिया खालामबाय, आखाइ नोरजिया खालामबाय, सोरबा खोनायै खालामबाय, बेबायदि मानि थाखाय जादों बे इसोरनि मिथिगौ। थेवब्लाबो बे मानसिफ्रा जाहाथे संसाराव थांनानै थानो हायो, जेसेबां सम्भब बिसोर थांना थायो, बेनि थाखाय सहाय खालामनो जों बिटिसि सरकारा जोंनि चिफ सारा बेखौ दायथ' लानानै मोनसे सेंसन होदों बिटिसि डिपार्टमेन्टनिफ्राय, आरो बेखौनो जों बेवहाय रानफैदों। जों बेवहाय नुदों सासे हिनजावसा, बे आखाइयानो गैया, थेवबो लिरै लिरै बोरै खायदा खालाम लिरनानै बे मा दिनै हायार सेकेन्डारि फाइनाल इयार, निस्सय एबार फाइनाल इयार परीक्षा। आरो सासे हौवासा, बेबो बिराद खस्थ', सोलिनो हाया, आखाइया थिग दं खिन्थु आथिङा थाबायनो हाया, बेयो बिए थार्ड इयाराव दं। दा बेबायदि मानसिखौ जों सरकारा जुदि सहाय होनो हायोब्ला, सरकारनाव सोरबा बेक्तिगत सहाय खालामनो हायोब्ला बिसोर जिबनाव आवगायलांनो हागोन आरो। ओंखायनो बेखौ सिन्था खालामनानै जोंनि चिफ सारा बे जिनिसखौ नायदों, जाहाथे जोंनि गेजेराव बयबो जाय जेरै रोंगौ बेखौ माने एसे सुबिदा मोनो, बेजों थांनानै थानाय लामाखौ खालामनानै लानो हायो, लेखा गोरों जानानै बायदिसिना जानानै, सोरबा जेनेबा लेखा रोङि, लेखा फरायै मानसियाबो जेनेबा हाथायाव आखाइफ्रा मोजां, आथिङा थाबायनो हाया, खुगाफ्रा मोजां, खोमाया बारा खोना, बेफोर जिनिसखौ जाहाथे बिसोर सहाय होनानै जेनेबा आखाइया मोजांब्ला बिजनेस खालामनो हायो, मैगं थाइगं मोजां फाननो हायो, बेखौ जुदि न'आव थांनायनिफ्राय गावनि दखानसिम थांनाय बेखौ थांनो हानायनि बेब'स्था खालामदों, आरो बिदिनो गोबां खामानिखौ मावनो थाखाय दायथ' लादों आरो जों आसा खालामदों बेजोंनो बे जोंनि साखाथिनि गासै रायजो राजाफोरखौ सहाय खालामगोन, मानोना बिसोरबो गावनि इस्सा बायदि जादों, इसोरनि इस्सा बायदि जादों, बेखौ बयबो अनलायगोन आरो बिसोरखौ सहाय खालामगोन आसा खालामदों। मुगैनो नाङा, गोदोफोर मुगैयोमोन, कुरिया खाम्फा नुयोब्ला मुगैयोमोन, जों नुदों जिबनाव, जोंनि जिबन जों नुबाय मादार टेरेसा कुरिया मानसिया आथिं सेवग्लिजानाय, आखाइ सेवग्लिजानायखौ दाङै सिखोद खालाम मोजां खालामबोदों। दा जोंनि गेजेरावबो जों बिदि लानांगौ आरो मानसिया बयबो मानसि, जोंबो मानसि, बिसोर मानसि, बिसोरखौ मानि थाखाय जाखो बेखौ जों मिथिला, खिन्थु जों सहाय खालामनो दायथ' जोंनि बयबो रायजो राजाफ्रा बयबो मानसिफोरखौ सहाय खालामो, जाहाथे बिसोर जिबनाव थांना थानायनि एसे राहा मोनो, आं बेखौ रायजो राजाखौ खावलायो। गोजोनथाव खौरां, आइ आफा बिएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ सोलोंसाफोरनि थाखाय लानानै फैदों देहा सोलोंथाइनि मोनसे मोजां खाबु। 2023-2024 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय आइ आफा बिएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआव सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार सोहोरनि जेडी रोड गोजोनपुरी गांजेमा बाजारनि उल्था फारसे साखाथियाव थानाय आइ आफा बिएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्स सोलोंथाइ फसंथानाव सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा साख्रि मोननायनि खाबुखौ खालामनानै लानो हागोन। भारत सेवक समाजजों गनायथि जानाय बे फसंथानाव 2 बोसोर समनि थाखाय मेडिकल लेबरेटरी टेक्नोलॉजी BSS डिप्लोमा, एसिस्टेंट नर्सिंग, फर्स्ट एड पेशेंट केयर, डायलिसिस टेक्निशियन, OT टेक्निशियन, फिजियोथेरापि डिप्लोमाजों लोगोसे 3 बोसोर समनि थाखाय ICU टेक्निशियन, रेडियोलॉजी टेक्निशियन डिप्लोमाखौ लानो हागोन। बेफोर डिप्लोमाखौ आबुङै सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा गोरलै राहाजों साख्रि लानायनि खाबु मोनगोन। गोसो गुदुं सोलोंसाफोरा रोखायै मिथिनो थाखाय 9821663110, 6002559220 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन, नङाब्ला क'क्राझार सोहोरनि इउनिभार्सेल डेन्टेल एन्ड हेल्थ केयार सेन्टाराव फैनानै थोंजोङै खौरां लाफैनो हागोन।